भिडिअआहाय रायजोफोर इन्ट्र' गैया डाइरेक्ट टपिकआव फैखाबाय आंखौ नै मैयानिफ्राय सानै साथामसो मानसिफ्रा माबा YBY नि आंनियावहाय फन हरगासिनो ओइ आंखौ YBY मा बालनो मा खिबु मा बेगरनि मा YBY बियो आंखौहाय माने हाबनो होगासिनो माने आंखौ बुजाय हरगासिनो सानैसो मानसिया आरो सासेया बिमा खिबुआ जेराव थाङो बहायनो आरामसे जिरायफाहोलायनानै बिराद मोजां बुजायदों मोनथिबाय नायदों आङो मोनथिबाय आंखौ इसिबां बुरबक बानायनो नागिरदों YBY नो दा माने नैबे जोंनि माबायावहाय अल आसाम ना मा होनो बेवहाय गोसारगासिनो जोंनि BTR आवबो बिराद माने YBY नि फाग्ला जाजोबगासिनो दं बयबो मालदार जाजोबगासिनो दङ आम्बानिफोर बायदि माने YBY जों माने बयबो माबामोन बायदि रतन टाटामोन बायदि जाजोबबाय बिथांमोनहा YBY खुलिनानै बिरादनो YBY फान्डआव हाबनानै दा माने बिराद माने मालदार जाजोबबाय बिथांमोनहा खामानि दामानि मावनांनाय नंला जाहैदों मोनथिबाय ओरैबादि माने मालदार जाजोबबाय आरोना YBY आव हाबनानै आंखौबो सानैसो मानसिफोरा बिराद माने जबरदस्त खालामगासिनो दङ बे मा बिमा खिबु मा बेगरनि बियो अबे YBY बियो हो जायाफ्रा मानो आंखौ इसिबां बुरबक बानायदों बिराद मानसि बिसोरना ओरैबायदि आंनाव नै दिनै 20,000 हाबबाय आंनाव नै दिनै ओरै 30,000 हाबबाय नै आसि बिमा नोंसिनि बेगर जायाफ्रा मा हाबगोन नोंसिना 18-20,000 बेखौ मानो खोन्थानानै लायाखै नोंसोरो रिजार्भ बेंक अफ इन्डिया जे नोंसोरनिफ्राय पार्सेन्टेज लायो बेसे पार्सेन्टेज लायो बेखौ मानो बुंनानै लायाखै नोंसिनि बे 20,000 हाबनायखौ नोंसोर मा 20,000 बो मोनजाजोबगोन नामा नैबे खुगाजों जायाफ्रा मा देखायनो फैदों रिजार्भ बेंक अफ इन्डिया बेसे पार्सेन्ट लायो बुंनानै हो भिडिअआवहाय मोसौफोर मोनथिबाय नै बेखौ इसिबां मेलेम गैयै दासार मोनथिबाय जोङो बेफोरखौ गासिबो जोङो इनभेस्टिगेसन खालामजोबखानायसो जाम्बाफोर नोंसोरो आंखौ बुजायोब्ला जे आङो मैदोम बसुमतारिया नोंसिनि सायाव गोजावनानै हाबनानै नोंसोर जे पार्सेन्टेज मोनजागोन नै बे आसि बिमायाबो नोंसिनि बे खिबु YBY नो वाइआवथ' एल'ग्रा जायो ना मा जायो बिगुर एल'खागोनसो बियो YBY नो जायाफ्रा मानो खोन्थानानै हो रायजोफोरनो मोनथिबाय बे YBY आव हाबग्रा मानसिफ्रा मा पार्सेन्टेजआ बेसे लायो रिजार्भ बेंक अफ इन्डिया मोसौफोर आंनाव फन हरनाङा मोनथिबाय YBY नि बागै आंनि सिगाङाव आरो दिनैनि उनाव आं भिडिअ फोरमायना होखाबाय दे मोनथिबाय आंनाव दिनैनिफ्राय आरो YBY खौ लानानै फन फैबावबा नोंसोरखौ मोनथिबाय होनलासो आङो मोनथिबाय ओरैसो होजोबगोन आङो मोनथिबाय बुजिबायना आंनाव फन दाहर दे होनखाबाय आङो सिदा बाथ्रा आङो YBY नि फैसा जाया आं मोनथिबाय आङो खामानि मावनानै जागोन भाङा सुरा नागिरनानैबाबो जागोन रिक्सा सालायनानै जागोन गारि सालायनानै जागोन गासिबो जाजोबगोन नाथाय आं YBY नि फैसा जाया आंनाव फन हरनानै नैबे खर' माथाखौ माने गाज्रि दा खालामहरगा ओंखायनो आं सिदा बाथ्राखा आंनि बे लोगोआनो जा मायानो जा होनखादों आङो YBY नि बागै आंखौ फाग्ला दा खालामहर दे भाइमोन होनखाबाय आं सिदा बाथ्रा खोन्थानो आरो लास्ट भिडिअ होनदों आङो खोन्थानानै हो नोंसोरो 18,000 20,000 30,000 हाबबाय नोंसोर बे फैसाखौ मोनजाजोबगोन ना नै खिबाव मोनजाया नोंसोरो खोन्थानानै हो लरग'फोर रिजार्भ बेंक अफ इन्डिया नोंसोरनिफ्राय बेसे पार्सेन्टेज लाबाय दङ जाम्बा